दा जों थाखाखौ केस 1 लाख होलांनोसै बे 1 लाख थाखानिफ्रायनो बै जोंनि बायदेव दा बर्तमान आज जुरला जाना थानाय अन्नानै बेनिफ्राय नोंथांमोना बेनो एसे अनसुंथाइखौ अन्नानै बेनो मुलि जानो एसे दैथायहर बेखौ जों खावलायबाय। नङाब्ला दा जोंनि बे रिलिफआव थाफानायखौ दं नामा? गैया, जोंनि गोजा। गैया, गुबुन हारि गैया दा? गुबुन गैया, जोंनि गोजा। जोंनावबो जेबो होफैयाखै। जोंनि बे गसाइगाव टाउन सिङाव थानाय जोंनि बेन्दोङाव थानाय महकुमानि गासै सब जायगायाव बेरायनो हायाखैब्लाबो गावनि मोजां मोनग्रा जाय होनो हाग्रा बेफोरबायदि न'खर बासिनानै बिथांमोना कालेक्सन खालामदों। बिराद दुखु खस्थ' खालामदों नोंथांमोननि थाखाय गोसोआव गाबखांनाय फैनानै बिथांमोनहा आरो बे खामानिखौ जोंनिफ्रायनो नेतृत्व होहोदों। जों बुंना लाया जे बे 16 आना जों BPFआ होफैदों। BPF दलनिफ्राय नेतृत्व लानानै जोंनि बे ओनसोलनि आइ आफानाव जों गरफा गरनै जा मोनो जोंबो ओरैनो जिरायना थायालासिनो थाइफा थाइनै जा मोनो जोंनि मानसिया जारला जानानै दं बावैसो माबाफोर संनो हायो खोमा दा जों रायज्लायनानै मिथिबाय बेवहाय माइरं दैरं दख'ना साफिसियेन्ट जाबाय मोनब्ला जों थाखाखौनो एसे मोनबा हामगौ खरसाफोर बायनानै जानो बे रोखोमनि जोंनाव प्रस्ताब थांनायखाय जों दिनै जा हायो जों खनथुमला बायना लाबोबाय ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे जिनिस लाबोदों। दा गिबियाव बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंबो जोंनिफ्राय प्रेसार क्रिएट खालामगासिनो दं। जोंनाव दा बावैसो गोदानै जन्म जानाय बनसु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियनाबो सरकारखौ प्रेसार खालामगासिनो दं। जि जायगायाव जि थाग्रा जायगायाव जि मानसिफ्रा दंमोन बेयावनो दोनफिनजोबनांगौ बिनि बादै जों जेबो आफस खालामनो हाया होननानै नारसिनगासिनो दं। आरो बिनि बादैबो जोंनि बिभिन्न संगठनफ्राबो आसाम सरकारखौ प्रेसार क्रिएट खालामगासिनो दं जाहाथे बिथांमोनखौ बिनिफ्राय दोरोद होआलाबानो एसे एरा धरानि गेजेरजों बावनो थाफिननो मोननाय बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जोंबो प्रेसार होदों बिथांमोनाबो होदों। आरो प्रयोजन जायोब्ला जोङो बर' गौथुम आफादनिफ्राय धरना सिस्टेम खालामनानैब्लाबो आसामनि मुख्यमन्त्रिखौ प्रेसार क्रिएट खालामनानै जों जाहाथे बे खामानिखौ सेटेल खालामनो हायो बे थांखिया जोंनाव दं आरो जों लालांबाय थागोन आरो लाथारगोन। जेसेबां बर'फोरनि गौथुमफोर दं ज' जानानैब्लाबो दिसपुराव धरना होनानैबाबो बे जायगानि थागिबि मानसिफोरखौ थाहोनो मोननाय बेबस्थाखौ खालामनाय राहा लामाखौ जों लानांगौ बेखौ जों सेस्था खालामनांगौ। बाहाय खुनु राजनितिनि खोथा गैया बाहाय खुनु दल संगठननि खोथा गैया जिहेतु नोंथांमोना जोंनि बर'फोरनि बर' हिसाबै जों फैदों बाहाय खुनु राजनितिक उद्देश्य गैया बाहाय खुनु मुलाम्फानि उद्देश्य गैया बाहाय खुनु पलिटिकेलाइज खालामनायनि खुनु उद्देश्य गैया जों मात्र फैदों मा बे जाला जन्थ्रनायाव थानाय जोंनि बर' परियालफोरखौ एसे निदान सुंदिथौ होननानै जों नुजाफैदों। बेनि थाखायनो आं सिगाङाव जोंनि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो BSUनि गासैबो जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। बिथांमोना ओरैबायदि अखा जोंनाव 1 मास जानोसै बे अखानि गेजेरावबो जै नागारदों बेरायदों थाल लायै बिथांमोना खस्थ' खालामनानै दिनै जों बाव सौफैनो हाबाय। बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव गिबियावनो बिथांमोनखौ धन्यबाद होबाय। जों दा घोषणाखौ दायो होनोसै जों दा होथ'ला लाबोग्रोजोबथोंसै। दा जिनिसा बेनो नोंथांमोनाबो धैर्य लालायदो गावबागाव मावनांगौ खामानिखौ मावबाय था रिलिफआव थादों होननानै बेखार थानो नाङा गरफा गरनै खामानि धान्दाखौ खालामबाय थानांगौ ओरैनो मोनजाखासै होननानैबो दाथा जिहेतु दैनन्दिन जिबन जात्रानि माबा मोनसे खामायनांगौ दंखौ खामायना लाबाय था न'आव बिसि फिसाफ्रा था हौवा मानसिफ्रा खामायबाय था सम जाब्ला बयबो ज' जानानै एखे न'आव थाफिननो मोननाय बेबस्था खालामखागोन। गतिके रिलिफआव फ्रि मोनजाखादों होननानै रावबो जिरायना थानो नाङा जोंनि बर' मानसिया अलसियाखा एसे ओंखायनो आं बुंबाय खोथाखौ जाहाथे हौवा मानसिफ्रा ओरैनो सामफ्रामबो मोनजाखायो दा जिराय गरफा गरनै इनकामनि धान्दाखौ खालामबाय था जाहाथे न'खर संसाराव उननि लागाव जाहाथे बेफोर खामानियाव होयो बेखौ बुंबाय। आरो गासैबो बे बरबरि ओनसोलनि दुखुथिया न'खरफोरखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंथ' बिखा बोखावनानै देखायनो हाला जोंनि बुंनांगौ जों बुंबाय जों दुखु फोरमायबाय नोंथांमोननि दुखुजों जोंबो दुखु सहायफागोन
बिदि होननानै जों फैदों गतिके बयखौबो साबायखर बावनानै फैगोन दिनाव जाहाथे नोंथांमोनहा मोजाङै थाफिननो मोनो बेखौ आफा इसोरनाव जों कामना खालामबाय आफा इसोरनाव प्रार्थना खालामबाय नोंथांमोना जाहाथे बे जायगायाव थागिबिखा जेला बेयावनो थाफिननो मोननायनि जाहाथे इसोरा जोंनो बोर हरथों बेखौ बुंनानै बयखौबो साबायखर बावनानै आं फोजोबबाय गोजोन्थों। दा बे रिलिफ थाग्रा माबाफोरनिफ्रायबो सोरबाफोर जुदि बुंग्रा दङबा एसे बुंनो लुबैनायफोर बुंनांगौ बादि दङब्ला बुंजायो नामा? जोंथ' जोंनि साइडनिफ्राय बुंनाय जाहैबाय जोंना जाहैबाय बे गसाइगाव साब डिभिजन होनदों जों बाहाय बेनारावनो दङ गसाइगाव साब डिभिजनखौ जों ओरैबायदियाव मख'नाय जादों जायफ्रा इन्टारेस्टेड जायफ्रा खोनालांदों बिथांमोनाबो आवगायनानै जोंनो बा नोंथांमोननो बे माबाखौ हरदों आरोखि जा हायो आरो जोंनि कर्मिफ्रा जोंनि लाइमोन आफादनि आरो स्टुडेन्ट आफादनि दैदेनगिरिफ्रा कर्मिफ्रा ओरैबायदि खस्थ' खालामदों जोंहा आदाया बुंलांखाबाय माने अखाखौ नेवसिनानैबाबो जेखिनि समाय मोन्दों बेखिनियावनो एसे गिदिंदों जोङो माने आरो मानसिफ्रा माने ओरैबायदि आग्रहसो जादों एसे आगोलबावबा साबसिन जाबावोमोन खिन्थु जोंबो ओरैहाय जगाजगा लालायबाय थानाय जादों सोलिगासिनो दङ जथेस्थ' माने सोलिथ'दों होननायखाय होमबा जों एसे उनाव थांनाय खालामदिनि माखासे सिगांथ' फैखाबाय दा बे हिसाबै जोङो दिनै सफैबाय जोंहा मोनसे आं दहायनो बुंखादों जे जोंहाबो मोनसे गाबखांनाय दं जों माने रिलिफआव भुक्तभोगि जाबोनाय ओनसोलखा हिसाबै माने रिलिफ थानांनाय जिनिसा मा जिनिस जोंहा अभिगथा दं बे हिसाबैनो गसाइगाव ओनसोलनि आइ आफा रायजो राजा हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोनहा नोंथांमोननो अनसुंथाइ एसे हरदों जों दा बेखौ नोंथांमोननो माने समायाबो एसे आंखाल जाबाय जों सर्ट खालामनानै जा किसु जों जगार खालामनो हादों नोंथांमोननिसिम बे दुखुथिया माबायाव होफैनो थाखाय बेखिनिखौ जोङो नोंथांमोननो गथायलांनानै जों थांनाय जासिगोन आरो आं बेखिनिखौनो बुंबाय आरो सोरबा बुङोब्ला एसे नोंथांमोननिफ्राय बुंनो हासिगोन आरोखि आं खावलायबाय खुलुमबाय गसाइगाव साब डिभिजन बर' कमिटिनिफ्राय नुजाथि फैनाय मानगोनां आंनि आदा फंबाय गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय नोंथांमोनाथ' भिडिअ'आव नुखाबाय दङ जोंनि जाथाय जाला जाथायखौ आरो मा बुंबावनो बुंनायनि राहायानो गैला जोंखौथ' गासैबो गावनि बर' फिसा हिसाबै अनफैगासिनो गासैबो जोंखौ अनसुंथाइ होफैगासिनो नाथाय जोंनि मेन थानाय जायगायानो गैयाब्ला जों अनसुंथाइ लानानै मा जानो अनसुंथाइ थानो बेसे दिन जोङो अनसुंथाइखौ लानानै थाबाय थानो दा आं बिदि भिडिअ'नि गेजेरजों फोरमायनो सानो जोंनि जेमानखिनि अनसुंथाइ होफैनाय आंनि आदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो थारमाने जोंखौ सरकाराव थाबैनो नारसिननांगौ जोंनि थानाय मोनथायखौ थाबैनो दिहुननानै होनांगौ सल्युसनखौ दिहुनना होनांगौ आं गासैखौबो खावलायो बे भिडिअ'नि गेजेरजों जोंहा बेसे गोबाव थाबावनो दिनै नै गथ' गथाय स्कुलाव थांनो मोनाखै मोजाङै जानाय लोंनाय न'खराव ज' थालायनानै जोङो गथ' गथायखौ गोरबोआव लानानै दिनैसिमबो जोङो जानाय बोथिसेखौ मोजां खबसे जोङो निजायनि आगोल जाबायदि बिसिना गंसेयाव गथ'फोरजों उन्दुनानै गेलेनानै फोलांदोंमोन जों दिनै मास मोनसे जालांबाय गथ'फोरखौ गोरबोआव लानानै बिसिनायाव उन्दुनानै जों गथ'फोरखौ फोरोंनो मोनाखै गोरबोआव लानानै गथ'फोरखौ जों अननाय होनो मोनाखै जों बहुद दुखुआव दङ बेनिखायनो गासैखौबो आखाइ खबजबनानै खावलायहरो जोंनो थाबैनो थानाय जायगाखौ थाब होनांगौ आरो माबोरै थाबनो गासैबो रायजो राजाया सरकारनाव नारसिननांगौ जाहाथे जोंनि थानाय जायगाखौ थाब दिहुननानै होनो हायो आरो आं मा बुंबावनो जोंनि बे सासे जाय दैदेनगिरि आब' इला बेबोथ' पेरालाइसिसआव गोलैलांनो हमबाय सिन्था भाबनाजोंनो दुखु दाहा साननानो मोनैनिनो मानसिया दुरबल बेनि सायाव थै गैया एसे मानसिया हार्टनिबो एसे माबा दङमोन आरो बेनि थाखायनो मानसिया दुरबल जालांदों दा आगदा आरो आगसि आखाइखौ एसे पेरालाइसिस जानानै दं मानसिया दुरबल एखेबारे जानाय लोंनाय बिनिबो प्रब्लेम जानानै दं जों जा एसे हादों जाय अनसुंथाइ होदों बेखौनो जों एसे जाना बेनो एसे हैगासिनो दं आरो बेनो रायजो राजाखौ बे फंनैसोखौ बुंना आं रायजो राजाखौ खुलुमनाय थाबाय